खुलुमबाय बिजित सानसुलि ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। दा आङो मोनसे कन्टेन्टखौ लाना फैदों, बेनो जाहैबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा मानो गाज्रि जायो, गाज्रि जानायनि जाहोना मा? बियो गासै बिमा बिफा आरो गामियारि रायजो राजानि सायाव दंथारो। दायो नायदो, बर'फ्रा गासिबो फोरबो, गासिबो गोदान बोसोर जेरावबो जानाय लोंनायजों इन्जय खालामगासिनो दङ। बे इन्जय खालामनायाव बे उन्दै उन्दै देरबोनाय गथ'फोरा बिमा बिफा एबा बे गेदेरफोर माखासे इन्जय खालामनाय, माखासे बाहायनाय, लोंनाय जानाय, सोबनाय नैबेफोरखौ खालि मेम'रि हिसाबै रेकर्डिं खालामनानै लागासिनो दङ। बेखौ जोङो साफ्रोमबो बिमा बिफाया मिथिनांसिगौ। मानो होनोबा दिनै गोबां बिमा बिफाया, गारजेनफ्रा गथ'फोरनि सायाव सोरबा बेक्तिया माखासे गोरोन्थिफोर नुयोबा सोंखारियोब्ला बिनि सायाव बिमा बिफाया माने गावनि गथ'फोरखौ मा होनो बेबायदि दाय मावाखै बेफोरबायदि रिक्स लायो, जिम्मेदार लायो। नाथाय बे गथ'आनो देरै देरै देरनानै उनावहाय माखासे बे लाखुमा बा बाहेराव माखासे सोबनाय जानायनि बेफोरो हेबिट जायोबा, एक्सपिरियेन्स जानाय बायदि जायोब्ला, होमब्लाना लासैनो बियो स्टेजाव ओंखारो। अर्थात फेमिलिखौबो बियो, माखासे गामि दैदेनगिरिफोरखौबो बियो खाथिर खालामला। मानो होनोबा बे अयभास जाबाय, हुदा जाबाय। बिनि थाखायनो जोंनि मावनांगौ हाबाया बेनो जाहैदों, से नाम्बाराव जोङो हाबा खुंगासिनो दङ। हाबायाव जोङो ओरैबायदिखौ मोजां मोनो, मानो होनोबा दामनाय देनाय, माखासे कालारफुल जानाय लोंनाय ओरैबायदि एभेलेबेल खालामो जोङो। एभेलेबेल खालामनायाव जिखुनु फेग्रा मुवा बाहायनायखौ जों नुबोगासिनो दङ। बे नुनायाव जायनो जोङो बे फेग्रा मुवाखौ आलासि महरै हांख्रायनानै इनभाइट खालामनानै बिथांमोननो जाहोयो लोंहोयो जों। जाहोनाय लोंहोनायनि उनाव बिथांमोना सम बायदि फैनानै सम बायदि न'आव थाङो गाव गावबागाव। नाथाय बेवहाय गामियारि गथ'फोर उन्दै उन्दै थायो। साफ्रोमबो बिमा बिफायाबो बे हाबाथिलियाव प्रग्रामाव थाबाय थानो हाया। मानो होनोबा फारसेनिफ्राय मोसौ थायो, बोरमा थायो, दाउ थायो, बायदि बायदि न'खराव जोबनो गैयै माखासे प्रब्लेमफोर थायो। बेनिखायनो सम बादियै साफ्रोमबो गारजेनफ्रा गाव गावबागाव न'आव थांजोबनायनि उनाव सोर थायो? हाबाथिलियाव सोर थायो? हाबाथिलियाव थायो बे उन्दै उन्दै गथ'फ्रा। बेवहाय हरसे थोलो बेबायदिनो साउन्ड दामनानै बिदिनो बायदि बायदि बिदिनो इन्टारेस्टिं बिसोरो इन्जय खालामो। इन्जय खालामनायाव माखासे जिथुनाखि बाहायनाय, जोंनि हाबा हुखायाव बाहायनाय, जेरैहाय गय थाबाय, सादा, बिरि, सिगारेट, बिदिनो लोंग्रा फेग्रा मुवा गोबां माखासे आग्लायना थालाङो। बे थालांनायखौ मेनलि जाय गारजेनफोर बिथांमोना बिसोर जानाय लोंनायखौ लिमिटनि, सोरबाया जायो लोङो नाथाय थाङो। थांनायनि उनाव बे गथ'फ्रा बिमा बिफा माखासे बे गारजेनफोर बाहायग्रा बुस्थुखौ ट्राइ खालामनो मोनसे सुबिदा बादि नुयो आरो बे जायगायाव। बेनिखायनो बे जायगायाव खोब सिन्था खालामनानै जोङो जेनेबा ओइदिनखालि मोजां खामानिसो नालाय बेयो, जेनेबा गोथार जुलि होननानै बुङो बर'फ्रा। बे गोथार जुलियाव माखासे बे फेग्रा मुवाफोरखौ बाहायालासिनो खुंनो हायो ना हाया? सोरबाफोर नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। गोरोन्थि जादोंबा जाहाथे निमाहा होयो आंखौ। आंनि बे थौले मेलेमजोंसो आङो बे खोथाखौ बुंदों जानो हागौ। थेवब्लाबो नुनायाव बेबायदि नुदों हिसाबै जोङो बुंनो बायध'था जाहैदों। मोजां जायोबा हामगौ सानदों।
दा बिदिनो गोबां चेलेन्ज जादों आरो मा बे चेलेन्ज जानायाव माखासे नेम निथि गामियाव संबिधानफोर दानानै लानाय थायो बे संबिधानफ्रानो खामानि होआखै एक्सुवेलि माखासे संबिधानफोरखौ फल' खालामनाया गामियारि ओनसोलाव खालामनाय थायो जायो जायनोखि गोरिब सिदा सादा जाम्बा जाम्बि बे व्यक्तिफोरनि थाखाय माखासे संबिधान बा नियम खान्थिफ्रा ओरैबायदि माने जायो सोलियो संबिधानखौ फल' खालामो नाथाय माखासे जिथुनिखि देरदोखोन देरनानै जायनिखि गोलाव गिदिर जाहैयो बिदिनो गोबां गोरों गोरों व्यक्तिफोर दङ जेरैहाय उन्दैनिफ्रायनो नार्सारिनिफ्रायनो हस्टेलाव थानानैनो फरायनानै गोबां डिग्री पास खालामहैनाय व्यक्तिफोर दङ बे व्यक्तिफोरा 100आव 20%सोल' बिसोरो गामियाव थायो सोलिफायो बिमा बिफाजों उनावहाय बिसोरो 80%खौनो मिन्थिया गामिनि माखासे नेम निथिखौ मिन्थिनो थाखायनो बिथांमोना गोबां ओनसोल बेरायो गोबां जायगाफ्राव बेरायो बेरायनायाव गोबां बायदि बायदि नुबोयो माखासे साकरि मोननोसै माखासे पार्टिनि खोथा थाहैबाय बे खोथा हिसाबै गोबां इनभाइट खालामो हाबाफ्राव बेबायदिनो गोबां लोगोफोर थायो मान सन्मानखौ लानानै माखासे बे गामिनि जिथुनिखि नियम निथि संबिधान नैबेखौ बिसोरो फल' खालामनो हाया दा फल' खालामनो हायैनि जाहोनावनो गोबां बेबायदिनो बिथांमोननिफ्रायनो मोजाङाबो जायो गाज्रियाबो जायो 100% बियो मोजां जुदि सानोब्ला मोजाङानो जाबाय जुदि गोरोन्थि बिसोर खालामोबा बे गोरोन्थियानो जाबाय दा जोंनि ओनसोलावनो बेबायदि जागासिनो दङ गोबां बोसोर सोलिबोबाय दा नाथाय नै माखासे गोरों गोरा ओंखारबोबाय बेबायदिनो गोबां बेबायदि जादों दा बेनिखायनो जायनिखि पावारमेन जायनिखि धोन दौलतनि बिगोमा जाबाय बे बिथांमोननि दारैनो गाज्रि जायो 100 नंजोबा 30%सोआनो बेबायदि गाज्रि जानायखौ जों नुगासिनो दङ बेनिखायनो बिथांमोननियाव लेखानि गियानखौल'सो मोनदों नाथाय माखासे गियान गैया बिथांमोननाव डाइरेक्ट बुंनो हायो बेखौ मानो होनबा बिथांमोना थाम्फै अरजानो मोनासै आलि खोनो मोनासै बिदिनो गोबां बिमा बिफानि माखासे दुखु जारलाखौ बिसोर मिन्थिया बेबायदि हिसाबैनो बिथांमोना बेबायदि खालामो गावनि मान सन्मानखौल' नायनानै भबिष्यतनि इयुननि माखासे गोरिब थाखोनि बै बिथांमोना आन्दाज खालामा खेल खालामा बेनिखायनो दा आं बुंनाय जाबाय सोरबाफोर जुदि नायदोंब्ला बे बुंनायाव हयथ' गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम बुंनो हागोन आंखौ जायाखै बेबायदि नों बुंनाया बेबायदि होमबाना आङो नेक्स्ट नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै आङो फैफिनबावगोन आं दा गोबाव खालामनो सानासै बेखिनिखौनो आंनि बुंथिनायखौ दोनबाय नोंथांमोना जुदि आंनि बे बुंनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो थेंक इउ सै